बर्थडे नाखि गार्डन जाको वाव वो डायरी दी जाकर ना बर्थडे साने यार हाँ भाई कैसी लगी हैप्पी बर्थडे थैंक यू एंड यू once more maaf गोजोन हाबा नोंथांनिसिम थैंक यू वेलकम हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय आरोना दिनै आंनि जोनोम सान आरोना लोगोफोर आरो आंनि क्लास फ्रेन्डआबो दिनैनो आरोना बार्थडे बय जोङो दायो सानैजों मिलायलायनानै फिसा पार्टी होसै आरोना लोगोफोर बर्थडे नाखि गार्डन जाथ' जों दायो मोनसे रुमाव फैबाय आरोना जोंना दा क्लास गैथ'वामोन आरोना लोगोफोर आलासि आलासि बर्थडे फै गैयाबा बोरै बर्थडे जानो जाखो 5 minutes later वो डायरी दी जाकर ना बर्थडे साने यार जोंना बर्थडे गाजा खारना लोगोफोर 18 सेप्टेम्बर 18 इयार्स कमप्लिट आरोना दिनै गान खनदोब्रा हैप्पी बर्थडे टु यू हैप्पी बर्थडे टु यू हैप्पी बर्थडे टु यू once more happy birthday thank you and you happy birthday to you thanks love you खाओ भाई लोग खाओ ओके गिबले हेसब बाय असर बाखिनो मोटो जानांगौ मालदांना दहाय मालदांनो जोंना बार्थडेया ब्रेन्ड वाव मा मोनजाखो बार्थडेनि सिंग्रा ओके बार्थडे बया थांबाय नामा बिलाय ससेला दे मोजाङावब्रा मोजां रान हरदो थांगायदोब्रा लोंगासिनो जोंनो स्प्राइट सरि बयबो दे सेर वाव देंखोआनो जोंनो बार्थडे आयौ बिसिबा गिदिर फैबाय मा गोजोन हाबा नोंथांनिसिम थैंक यू वेलकम फैसा मोनलाबायनायजों लोंनानै दुगा गोजा आरोना गाइस